खुलुमबाय आं दिनै JSB Advice 360 चेनेल जयै मोनसे गोदान भिडिअ आपडेट होनो नागिरदों। बे भिडिअआ 40 नं मानास समष्टिनिफ्राय आथिखालाव एनडिएनि बिजाथि थानेश्वर बसुमतारीखौ सायख'नाय जादों आरो दिनै बिथांनि नमिनेशन साबमिशन खालामनाय खालार बे खालारखालि रुफियाव थानाय एनडिएनि हेडक्वार्टार डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टाराव दिनै बिथां थानेश्वर बर'नि नमिनेशन फाइल खालामनाय हाबाफारिया खोब गाजा गोमजायै जाबाय दं आरो सोरगिदिं गारि मटरनि हेंसो हेंसोखौ जों नुनो मोनदों आरो गोबां गोख्रों भाबै बे मानास समष्टियाव थानाय गोबां प्राइमारि आरो बिजिडिसि चेयारमेनखौ लानानै गासै बुथ कमिटिनि मानसिफ्रा खौसे जानानै बिथांखौ मदद खालामनो थाखाय लैहोर लैहोर नुजाफैनायखौ जोङो दिनैनि बे नुथायनि जोहै मिथिनो हागोन। नोंथांमोननो आं फारि फारि बिथां थानेश्वरफोरखौ लैहोर लैहोर मदद खालामनो फैनाय सुबुंफोरनि दैबानाखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजानाय जादों। बे दैबानानिफ्राय मिथिनो हायोदि सालबारि समष्टियाव गोख्रोङै बिथां फैलाजे बरगयारी आरो थानेश्वर बर'नि गेजेराव गोख्रों भाबै दावहा रोखा आरो गुबुन फारसेथिं सालबारि समष्टियाव देरहाखानाय बिजाथि दिगन्त गयारीनि सापर्टारफोर आरो मददगिरिफोर बेगम आबदारानि जि सापर्टार बिथांमोना गोख्रों भाबै बिथां थानेश्वर बसुमतारीखौ मदद होनो थाखाय दावगाबोदों आरो बे नोजोरखौ नायोब्ला गुबुन फारसेथिङै इउपिपिएलनि जानो लुबैनानै रुबुयो ओनसोलनि सासे गोख्रों आरो मस्टलि क्वालिफाइड सासे केन्डिडेटआ इउपिपिएलनि बिजाथि महरै जानो लुबैदोंमोन आरो बिथाङा क'क्राझार इउनिभार्सिटिनि इक'नमिकनि हेड अफ डिपार्टमेन्ट कमल बड'सा दङमोन। दा कमल बड'सा आरो इउपिपिएलनि फैलाजे बरगयारीनि गेजेराव मोनसे गोख्रों भटारफोरखौ गावस्रालायनायखौ जों नुनो मोनगोन आरो मानोना गुबुन फारसेथिं इउपिपिएलनि एगेन्स्टआव इउपिपिएलनि गोख्रों दैदेनगिरि आरो मोनसे समनि एबसुनि एडुकेसन सेक्रेटारि बिथां कमल बड'साजों आरो फैलाजे बरगयारीनि गेजेराव रुजुना नायोब्ला हा आरो अख्रांनि फारागखौ नुयो आरो बिथांमोननि भटार्सफ्रा गावस्राजोबगोन आरो फारसेथिं बिपिएफ बा आथिखालाव बिथां हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव मोनसे गोख्रों सरकार दं। बे सरकार थानायखौ रायजोफ्रा गोख्रों भाबै मदद होनायनि जाहोनाव थांनाय बिटिसि बिसायख'थियाव 19 जन बिथांमोना देरहासार जानानै सरकाराव फैदोंमोन आरो मोनबा गेरेन्टिफोरखौ बिथांमोना इलेक्सन जोबनायनि उनाव जेब्ला बिथांमोना सरकार दायो बेनि 3-4 मासनि गेजेरावनो बिथांमोना 5 गेरेन्टिफोरखौ राननानै होनानै सोमोनांथाव भाबै खामानि मावनायखौ जों नुनो मोन्दोंमोन आरो बिथां थानेश्वर ब्रह्मआ मोनसे समाव सापागुरि समष्टिनिफ्राय खेबनै एमएलए जानानै बिथाङा देरहासार जानाय सासे बिजाथि जायनि जाउनाव फार्स्ट एक्सपिरियेन्स थानाय केन्डिडेटखौ बे 40 नं मानास समष्टियाव हरनानै बिथां हाग्रामा महिलारिया एनडिएनि आखाइखौ मजबुत खालामनो थाखाय नाजानायखौ जों नुनो मोनदों। बे नोजोरखौ नायोब्ला बिथां थानेश्वर बर'आ 40 नं मानास समष्टिनिफ्राय देरहासार जागोन ना रोखा आरो दिनैनि बे नुथाय एबा सावगारिया बेखौनो दिन्थियोदि बिथां थानेश्वर ब्रह्मआ दिनै नमिनेशन फाइल साबमिशन खालामगोन आरो बे नमिनेशन फाइल साबमिशन खालामनाय हाबाफारियाव दिनै लैहोर लैहोर रायजो राजाफ्रा नुजाथिफैदों आरो बिथां थानेश्वर ब्रह्मनि जोहै बे ओनसोलखौ थामहिनबा 40 नं सालबारि समष्टि आरो मथंगुरि लोगोसेयावनो 41 नं समष्टिनि गेजेराव गोग्लैनाय सोरगिदिं बिथिंखौ नायनानै बिथां हाग्रामा महिलारिया गोख्रों भाबै बे ओनसोलखौ माबोरै मजबुत खालामनो हायो बेखौ होनानै खामानि मावबाय थानायखौ नुनो मोनदों। नोंथांमोना सावगारिनि जोहै दिनै बाक्सा जिल्लानि बेन्दोआव थानाय रुबुyi हालामनिफ्राय थामहिनबा इलेक्सन स्टिरिं डिस्ट्रिक्ट कमिटिनि जि जायगा बे लकेसननिफ्राय दिनै बिथां थानेश्वर बर'नि देरहासार हाबाफारिखौ लानो थांगासिनो दं आरो दिनै रायजो राजाफ्रा बिथां थानेश्वर ब्रह्मखौ लैहोर लैहोर बरायनाय नुथायखौ जों नुनो मोनदों आरो बे दोलै नोगोरै बरायनाय नुथायखौ नोंथांमोना आंनि बेकग्राउन्डआव नायनानै नुनो मोनगोन। दिनै खाम सिफुं सेरजा लानानै गोबां रायजो राजाफ्रा बिथांखौ बरायनो फैदों आरो खोब गोसो जानानै बिथांखौ मदद खालामफैदों। बेखौ नुयोब्ला फैगौ बुब्लियाव फैलाजे बरगयारीखौ फाटाफाटि फेजेनगोनखौ जों नुहुरो। आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामदा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि जै बर'